महर होनोब्ला जोङो बयनिख्रुइ साबसिन रल लानांगोन बेखौ दिनै बर' समाजा बुजिनो हादों आरो टाइम्स नाउ बर'लेण्डनि दा जि बाथि गायसन सान बे गायसन साननि गेजेरजों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बेखौ बुंनो नागिरदों जोङो हारिया मानसिफ्रा होनो जोंनि बर' हारिखौ सोबख'दों गादबदों नासयदों जोंनि बे सोबख'नाय गादबनाय नासयनायखौ जोङो माबोरै सोबख'जादों माबोरै नासयजादों माबोरै गादबजादों बेनिफ्राय जोङो माबोरै संरैखा मोननो हागोन माबोरै रैखाथि मोननो हागोन बेनि लामाखौ नागिरनोबा जोङो खौरां बिजोंसो नागिरनांगोन गथिखे खौरां बिजोङानो बेस्ट वे आरो बे खौरां बिजोंजोंनो जोङो हारिखौ बोखांनो हायो। राजखान्थिनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना खौरांगिरि बिथांमोनखौ जेनेबा बिटिएफ दोलोनि खौरां बुथुम थांनाय इउपिपिएल दोलोनि खौरां बुथुम थांनायाव बेवहाय माखासे गेना गोरोन्थि बुजिनाय मानसि हिसाबै बयहाबो डेम'क्रेटिक मोनसे हादोराव मोनथाय दङ। नोंथाङा बिपिएफखौ सापर्ट होयो ना इउपिपिएलखौ सापर्ट होयो ना कंग्रेसखौ होयो ना बिजेपिखौ होयो एसे साबटुयो बेयाव जोंहा बुंनांगौ गैया खिन्थु जोंनि माखासे थौले गोसोनि मानसिफ्रा बे खौरां बिजोंगिरिखौबो जे मा होनो राजखान्थिजों लोब्बा दं होननानै डिफारेन्सियेसनखौ लाबोनो नागिरो बे दुखुनांथाव बाथ्रा आरो जोंनाव माखासे खौरां बिजोंगिरिफोरबो दंमारो गैया नङा बेयो पक्षपाती खालामो बेयो आसलथे खौरां बिजोंगिरिफ्रा बा मिडियाया बियो पक्षपाती गैयै बा पार्सुवेलिटि खालामै जानो नांगौ हानायमानि एसे एनैया थाखायो गोसोआव बायासनेस जानो नागिरो बे बायासनिफ्राय जों माबोरै बारग'नो हागोन बेनि हाबाफारिखौ गावबा गाव मावना लानांगौ। मिडियाया समाजाव माबायदि रल लानांगौ होननानै सासे खन्थाइगिरि बा सासे रायथाइगिरि बा सावरायथाइगिरि बा थुनलाइगिरिया गावनि थुनलाइखौ फोसावनोबो खौरां बिजोंनि गोनांथि जायो। गथिखे आं जास्ट मोनसे एगजाम्पल होदों हमनानै ला जोंनि बर' हारिया बैसागुखौ माहारियारि फोरबो हिसाबै लायो बे माहारियारि फोरबोखौ गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफ्रा बेखौ धोरोमारि फोरबो होननानैबो साननो हागौ। दा बे बुस्थुखौनो जों जे मोनसे जोंहा जे बर'हा मोनसे माहारियारि फोरबो दङ जेरै बैसागो फोरबो बे बुस्थुखौ जोङो मुलुगनि मानसिफोरनो सिनायथि होनोब्ला खौरां बिजोंनि गोनांथि जायो। दा हमनानै ला जोङो नैजिनैथा बेसादनि सायाव बर'फ्रा GI टेग मोननो हाबाय बे GI टेगखौ जों मानि दारै फोसावगोन मानि दारै जोङो मुलुगनि मानसिफोरनि सिनायथि होगोन बेखायनो खौरां बिजोङा मोनसे हारिनि थैनाय थांनायखौ रल लायो। गाज्रि खौरां बिजोंगिरिफ्रा जुदि गाज्रि रावै बर'नि गाज्रि हुदा मानसियाव बयनावबो गाज्रि हुदा मोजां हुदा मोनसे थायो बेखौ जोङो बिजिरलायनायनि गेजेरजों फोसावनांगोन। दा माखासे जोंनिया फेक नंखाय जायखौ आसामिसाव हालदिया हांबादिक होननानै बुङो नंखाय राव फोसावनानै हारिखौ माने गुरलाय गुरजाय खालामनो नागिरो बिदिखौ खिन्थु जों खौरांगिरियाव दोननो हाया। बेनिफ्राय जों गावबा गाव बारग'नानै नंगौ खौरांखौ समाजनि गेजेराव फोसावनानै हारिखौ जौगाहोनाय आरो गुबुन हारिनो जोंनि सोमोन्दै मिथिहोनाय बा गावनि सोमोन्दै मिथिहोनायानो नंगुबै खौरांगिरिनि बिथांखि आरो बे बिबान। सोर माखासे सम माखासे दुथां सुबुंफ्रा खौरांगिरिफोरखौ गाग्लोबनायखौ जों नुबाय थायो। बेनि थाखाय जों सानफ्रोमबो सांग्रां जानांगोन समाज बेब'स्थाया मोजां जानांगोन। दा सोरबाया जौ लोंनानै ड्राग्स जानानै गाव फ्रास्ट्रेटेड जानानै खौरां बिजोंगिरिफोरखौ मोजां खौरां होनायखौ बिजिरालासिनो गावनियाव गाव दाय मावखानायखाय बियो गावनियाव थोंजों जानायखाय बेफोरबायदि खालामनो नागिरनाया जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा आरो जौगानाय समाजनि मानसिफ्रा बेफोरबायदि मालाबाबो खालामा। जायफ्रा गाहाय निष्क्रिय मेन्टेलिटिनि मानसि एखे पुवर सिफ मेन्टेलिटिनि मानसि बे मानसिफ्रासो बेफोर खामानिखौ मावो। खौरांगिरिफ्रा समाजाव माबायदि सोमोन्दो थानांगौ आरो समाजनि मानसिफ्रा खौरांगिरिफोरखौ माबायदि सोमोन्दो लानांगौ खौरांगिरिफ्रा जादों समाजनि दिथागिरि लामा दिन्थिगिरि मोजां गाज्रि लामाखौ संहारनानै मोजां लामाखौ संग्रिनानै लामा दिन्थिनायानो बा फोरमायना होनायानो खौरांगिरिनि गाहाय बिबान। गथिखे रेसपनसिबिलिटि रल एन्ड रेसपनसिबिलिटिया खौरांगिरिफोरनिया बहुत जौगानाय आरो दिनै बड'लेण्ड मा होनोमोनलाय टाइम्स नाउ बड'लेण्ड दा निउस पर्टेल मिडिया बियो
दासान्दि जोंनि चिरां जिल्लाजों लोगोसे मोनबा जिल्लाजों लोगोसे बर'लेण्डनि बायजोनि बर'फोरनोबो जे मोजां मोजां मोनसे मेसेज हरनो हादों, बेनो खौरांगिरिनि बिबान। गतिके समाजखौ एन्टि ससियेल एलिमेन्टनिफ्राय बोखांनोब्ला, डिस्ट्राक्टिभ सेन्टिमेन्टनिफ्राय हारिखौ बोखांनोब्ला खौरांगिरिया रल लायोब्ला हायिनि जेबो बेबस्था गैया।